मा लादों आइजोफ्रालाय ए हाब डिजाइनथार माथो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नै दिनै थांगासिनो दङलाय नोंथांमोननो देखायनो गोदान दुमब्रु हाथाय दुमब्रु ओंखारदों नामखौ हा बर' हाथाय होनाला माथो होनो औ हाथाय मानसिनि हाथायआ हाथाय माने बाजार बेयाव गोदान हाथाय खुलिनाय जादों बेखौनो जोङो नायनो थांगासिनो दङ जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोङो दायो सुमलिगुरि सुमलिबारि होननाय गामि गेजेर गेजेर थांगासिनो दङ औ सुपार बाइकजों नै ओरैबायदि आसोलखा नै जोंनि लामाया दा बेखौनो बुंगोनलाय सोरबा सोरबा बेनो परिबर्तना होननानै सिंगापुरनि बायदिलायखा हाद्रिनो नुवाखै दाम गैयि पाउडार बेयाव मोननो हाजोबगोन आरो नोंथांमोना बेसेबां बागान नायनो नै मा होनला बे गामियाव मैदेर थाफैलै सुवा गोनांफ्राखौ देन्जार होसोखायोनो बहा मैदेरा सुवा गोनांफोरखौ नोंबो सुवा जाबाय नामा सोर होद आं गैया आं गैया बिदियावहाय इउटुबारखौ बारा फोथायजायालै मेरला थाहैनाय इउटुबारफोरनि लोगोआ खाम फोथायजाया थांगासिनो जों अब्ला सौहैनानै नोंथांमोननो सिदा देखायनोसै फैयै फैयै सौफैबाय अब्ला रायजोफोर जोंनि बे दुमब्रु हाथाय गोदानाव नोंथांमोननो एसे देखायलांनोसैलाय जोंनि बाजारखौ एसे प्रम'सन खालामलांनोसै जाहाथे बयबो फैयो गोजान गोजाननिफ्राय दे आदे हाथाय गोदान नामा मा खोन्थाहरसाय एसे दुमब्रुथला औ दे बाजार गोदान जायो थला औ बै ब्रिजखौ बुंनानै ओरैहाय ब्रिजनि गाहायाव एसे नायथिङि र' हाथाय औ एसे देखायनि आं हाथाय गोदानखौ दुमब्रुथला हाथाय गोदान मा मा मोनो नोंथांमोना नायदो नै ओरैहाय सि जोमनि दखानबो दं ओमफ्राय फिथाइ सामथाइ मा मा लाखो मैगं बायदिसिना लाबाय दे हाब मा जायो हाथाय गोदानाव जाफैनायफोरखौ खि दा बयबो मिथिथ'वाखैना ओंखायनो नायदो रायजोफोर मा मा मोनो मैगं थाइगं मस्ला मस्लि थाजा मैगं नै केजि माब्रै बर' रोङो दा नाजाने बर' रोङानो बर' केजि किमान 40 टाका आलु 20 टाका गाजर 40 टाका केजि मटर 50 टाका केजि चालाथ' 10 टाका पुवा ঠিক আছে दे खाख्लौ फिथाइ जोगोनारबो होनो ना माखौ कबि मैगं थाइगं बरिया बाजार मा लाखो नै नांनाय मानिखौ लादों एसे देखायलांजोबनायसै बाजारखौ दिनैहाय बहाब फान्थावफ्रा माथो दा बाजारा हाथाया गोदान खुलिगोदान ना एसेबां मानसि जाथ'वाखै ओमफ्राय टाइमबो जाबाय 10टा 11टासो जाबाय गासै जयपुरनिफ्राय फैलाय ना बेंटलनिफ्राय फैलायसोलाय दखानदारफ्रा बेदर बाजारा बोरैथो औ बोरै ओमफ्राय दा लास्टआव नोंथांमोननो एसे इम्परटेन्ट खोथा खोन्थालांगोन बायथिं हालदै बायदि सि जोम बिसि गिदिरनि ओमफ्राय हौरैहाय दाबो दखाना सेरें बेरेंनो हनै साहा दखानफ्रावलाय नायनोसै सावनायफ्राखौ आयै सिख्लाफोरसो माथो सावग्राया नै लाजिबायसो होनदां सोलायलां केमेरा लाजिबायसो बाजैया गाबमा दङ नै मानसि जायैनि नायखेनासो थाबाय नै दख'ना साद्रि बायदि फानो देलाय नोंखौ देखायाखै आं ना जानायनि थाखाय फासि जे मोनो नै फासि जे ना हमनो दुरुं मोसौ दुरुं न' खाग्रा दुरुं फारसेनिफ्राय मोनजोबगोन नै
बे जाबाय आइजोफोरनि बाजार मा लादों आइजोफ्रालाय ए हाब डिजाइनथार माथो दे बिफा दामफ्रालाय नै खारबायसो लाना होनांगौ एसे लाजिनाङालै मा दखानदारफ्रा खारबायसो लाजिनानै नोंसा मोखानायजों थाबाय आंनि लानो मानसियानो गैया नोंलाय लागौमोन बै मेरला दं गामसाया मानसिफोर हरनाया गानख'नो हाया मास मोनसेयानो जानोसै नै मादैमनि दख'ना नानै दुमब्रुथला बाजाराव है ट्रेनावनो सोमबोखायो ट्रेनावनो सोमबोखायो मानसियानो बेलाय सना गुबै ना मानि मानसि ए ओरैबो दंबावसो दख'ना साद्रि बर'नि हारसानि फारसेनिफ्राय मोनजोबगोन आर'नाइफ्रा नै सि जोम बाजारा गोदानथ' नालाय रायजोफोर दा इसिबां मानसि पाब्लिकफोर जाथ'वाखै हाथाय खुंबेसे बारजेनखोथाय र' दाहा लासावसो सोंनानै नायनोसै नोंथांमोननो सिगाङावहाय बै ब्रिज गोदानाव थांग्रोनि जों बिनिफ्राय नोंथांमोननो माखासे खोथाखौ रायलायनोसै दायो जोङो सफैबाय दुमब्रुथला बाजार खाथिनि दालां गोदानाव बे दालांखौ आङो दाख्लै बैथिंजाय थानानै खेबदोंमोन ओमफ्राय दिनैहाय नैबे सानजाथिंजाय थानानै खेबबाय दा जोङो बेरायगौमोन नाथाय नै होथेनाय दङ बे होथेनायनि थाखाय जोंनि ओरै थांले नङाब्ला बाइक सालायनानैहाय नोंथांमोननो देखायजोबगौमोन दालांखौ दा थाबायनानै देखायोब्ला बेसेबांबा गोलाव नै गैयालाबा 1000 फुटसो गोलाव जागोन 1000 फुटनि खाथियाव दं आरो गोलावा दा बेखौ थांलाय फैलाय थाबायनांगौब्ला जों गोलोमफुजोबखाबाय बेनिखायनो जों बेयाव थाबायले ओरैनो नोंथांमोननो दिन्थिहरबायल' ओमफ्राय बे जायनाखि आं दा बाजार नोंथांमोननो दिन्थिदों बाजार गोदान हाथाय गोदान बे हाथाय गोदानानो जाहैबाय बै गाहायाव हनै दालांनि सानजाजों गाहायावहाय बेवहाय हाथाय गोदान खुलिनाय जाबाय हाथायनि नामखौहाय दुमब्रुथला दोननाय जादोंनो दा बेयावनि रायजो राजाफ्रा खोन्थादों आरो जों थांनायसै बे दालांनिफ्राय ओमफ्राय कालाराथ' फुनबोजोबबाय गासिबो रेडि जाजोब्बाय दा जोङो बेयावहाय आइलेण्डनि मानसिफ्रा थाबायनो बिराद खस्थ' जायो नालाय गाहायजों दैबाना मा बाना बिनिखायनो बे दालाङा दा साबसिन सुबिदासिन जाबाय आरो जोंनि थाखाय दा जोङो नैबे दुमब्रुथला बाजारनिफ्राय थांफिननो ओंखारबाय नै सासे लोगो मोनबावबायसो नै हरैबो दंबावो लास्टआव नोंथांमोननो खोन्थाहरनो जोबथारनायाव बे बाजाराव मा फाननाय जायो मा बायलाय फानलाय जायो दा गोरान आबाद बेसर सिबिंनिफ्राय लानानै दालि बायदि बायदि गय सिजेन बाय सिजेन अमा फिसा दाउ फारसेनिफ्रायनो माइ बेफोरखौ नोंथांमोना गासैबो बेयाव फानफैनो हाजोबगोन दा लास्टआव आं नैबे भिडिअखौ ब्लगनि गेजेरजों सोस'नानै गालांबाय नोंथांमोना बे बाजाराव गाजा गोमजा फैनानै बायलाय फानलाय फालांगिफोरखौ खालामनो हाफैगोन गोरान आबाद होन गिसि आबाद होन दैज्लांनि होन मेसेंनि होन फारसेनिफ्रायनो बे बाजारा माने गभर्नमेन्ट रेजिस्टार बाजारा गिदिरखा दा बेयो बाजार कमिटिया फोरमायनाय बायदिब्ला बेंटल बाजारजों समान बे बाजारा जागोन आरो दा गोदान नालाय बयबो मिथिथ'वाखै बेनिखायनो बायलाय फानलाया एसे फालांगिफ्रा खम जादों दा जों फैनानै नुफैनायावहाय बेबायदि नुदों दिनैनिफ्राय नोंथांमोना बायलाय फानलायखौ सुरु खालामनो हासिगोन नैबे दुमब्रुथला बाजारावबो बाजार दिनखौहाय सप्तायाव खनसे बुधबार दिनाव लानाय जादों दा बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बे भिडिअखौ शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोनो दाबाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै बाय बाय दुमब्रुथला बाजार कमिटि नटिस नायदों